Eba emre asuk thaya kamu logo nanti pramo ta phanya nusa. Nol joto sai mano. Ang to chini bobagra bai. Barai hese ব্যক্তিগত ভাবে পরিবার হিসাবে ang balai boroba close tongo. Bobana hamjago ang bona hamjago. Bobai ting thamchangna bagai hothadia. Nol joto sai mano. ADC election sekang. অনেকবার जों बय मालायखा नोगु साइमानाव आं तैतिनि काकेन सिदेबर्मा बय जों कनै अनेकबार थांमालाय लेखा ओ राजबारि फायखा मन्त्रि थांखा बौ मन्त्रि आं मन्त्रि आपन जिनि जों थानसन याप्रेगो सेलायमानि अबर जिनि कथे कपाल हामबिया हमानो दुर्भाग्य हमानो इभेन जोंनि लुखा एदिसि सिगां जों थानसानि बागै एलेन्सि बागै जों एग्रिमेन्ट गयजाक नाव लुखा फाइल सालायमानि अभायं टेंटे आं चेसाखलायका जोंनि पार्टिबो आं सिनिया गोबां मानसि आंनि पार्टियाव दङ जों थानसाखौ सामथांना बागै आ प्रसेस सालायदोंमोन अब एकदिनिया अनेक बालका फैयाबा जों आबां मालिया लास्ट मन आं खागाखा जोंनि दफा चिकनसा दफा जों बेलायखौ दुर्बल नजर साइमानो जों गुबुन दफा फाइट खालायनो हांखाय जों फानना नजर साइमानो वाफिनो कंसांखे दादि सिबायमानो बर चाप खांखे सिबायनाया इंखां अबन आं खाकावो जों दरेसि चिनि बिसिंगो चिकन ग्रुपखौ दंखाय बबो आइएमपिडिखौ बबो आइपिडिखौ बबो मथाफोर दंखाय जों जे कक सामाने जोंना हरमाने आबो जों साकसेस खायबाया आबो जतन साइमानो ओंखाय जों थानसांना बागै आं अनेक चेष्टा खालायखा आंनि दल वो सालायखा जोंनि आइपिएफटि बाहायनो मेक्सिमाम बरावनो थानसांनाय नाव लुखाना ओंखाय किन्तु आ प्रसेस जे उंमालिया दुर्भाग्य आं किन्तु अहर पयद खालायो जिखुनु आनसलिक दल बरफ একটা প্রেসার গ্রুপকে দं नांगमानि आं बारबानो कक साव जों खायसे प्रेसार ग्रुप सि जों खायसे एनजिअ हायसि जोंनि पार्टि बाय गुबुननि पार्टि फेलायो जोंनि सिपिएम कंग्रेस बिजेपि बर' बायजों फेलायो जोंनि बिजेपि ताम नाय बर' बर'नि दाबिखै ताम डेभेलपमेन्ट दै बर' ताम दाबिनाय सिसि जों जुदि चिन दाबिनो चिन नाहरमुनो जों मानानि हेंखाय जों क्राक खालायो खरां कतरमा खालायनाय जों थानसामांलायनाय दैबो जों वानसाना दरकार जोंनि खरस हानि बबाग्रा अबा कायता जोंनि हिस्ट्रि एत बसर परेगो जोंनि रयेल फेमिलि जों नुखाथिनि बीर बिक्रम बबनि बुफा बीर बिक्रम महारानी गोबां मा जोंनि रयेल फेमिलिनो बरक दं बर' कुनो दिनो कुनो समायो बर' आनचल दल फायो ना बर' खालायनाय कंग्रेस बिजेपि सिपिएम बर' खालायो किन्तु एखम्बा बेदिक्रम जों कपाल खालामनो हमानो जे जोंनि तब प्रेजेन्ट जोंनि बबाग्रा जोंनि मराद पलिटिक इस्यु ब खुद निजे जोंनि कंग्रेस याकागै ब आनचलिक दल खालायफैयो तांगै आबनो प्रमाण जे ब गुबुन राजा हाया गुबुन रयेल फेमिलि हाया ब बिदिनो ब खुद निजे व्यक्तिगत सेक्रिफाइस खालायो ब बिदिनो ब आनचलिक दल खायो जों साइमानो आनचलिक दल कुनो माना करे बरंसो जों चिनि पकेटनि रां जों खरस खालायो आंबो खायफाय आनचलिक दल नक साइमानो आं 25 बोसोर आं खायफाय आनचलिक दल ताबो खायदो आनचलिक दल जों कुनो माना करे बरंसो जों रिनानि से आबो नांगौ आं कसखौ सामखाय फैखा आं प्राय 25 बोसोर परे आं एमएलए आंगो बर सिगां आं कुनो या तब आं सेक्रिफाइस दख खालायो आं कस्त खालायो आं सेक्रिफाइसखौ खालायो आयखे दिनै आं सिपिएम मा खालामो कंग्रेस मा खालामो बिजेपि मा खालामो आराम आरो कुनो नङानो नांगिया किन्तु दिनै महाराज खरकसा खुद बले जे आसो सेक्रिफाइस खालायो ब दिनै आनचलिक दल खायदों फायो आं खागावो आंनि व्यक्तिगत खागावो जों हेसे प्रजा हिसाबै जों मानो साबुर खायनांगौ हेल्प खायनांगौ जों फाननो नांगौ बनोसो बबे जों रिङै दङ कहि दङ जोंनि महाराज
수도 안 오치는 거야. 그만큼 뭐라 거의 또 못하게 하니까 단체로 뭐 한다고. 그래서 단체는 전 개면이 죽도만이 아버따 뭐 어빠던 거. 머리가 안 가까워. 내가 좀 봐봐. 그래서 마라스노 사봇 가있는 거, 헬프 가있는 거, 뭐 살충을 빼고 팀워크, 뭐 뭐라고 난거 있던 거. 대부분 한 번은 뭐라고 난거 뭐. 뭐 말은 차이도 머리 먹이 안 가까워. 뭐 라이트 타임. 그래서 어떤 기브라 살아. 뭐는 사봇 가있는 거. 번에 반바이, 진이 반바이. 그래서 어떤 안 가고 진이 뭐라고 긴 기브라 살아. 목티 맞네. 대 단차 발견해 봐. 단차 같은 감정만 그렇게 해서 단차 뭐야. 대가 very important 거. 지금 단차 니꼭 사파는 어버디니스 아니 못해 안 가까워. 지금 막 함장 라인에 대 만나갈 라인에 forgive and forget. 지금 forgive and forget 나 가라만 그러니까 막 칼레만 그러니까 아부 지금 단차만이 어넥 프로블렘 코스트 단차만 담아 지금 그만 먹으니까 जों लुगै दङ चिन परिबाराव फेमिलिव अनेक गोसो लायो बयबो सावराय लायो मोसाबाय उनि साजोबाय लायो फियाबासो हेज ए फेमिलि जों खायनो माका थालायो चिनि बहायनो जों तिब्रासा जत फेमिलि जत दफा जों 19 दफा जों फेमिलिसो चिनि फेमिलि बिसि जों वालायनाय बुलायनाय तलायनाय हलायनाय आबनो पावै थांगै जों चिनि सामग्रिकनि बागै फर गेट एन्ड डेरेस तिब्रासा दफानिबो जों मा नागारलायनाय नागारमा गरि हिंखाय जों हमजालायनाया आं नुखाथिनि बिसिंगो केबो सिपिएम खायो केबो कांग्रेस खायो बिजेपि खायो दङ आबो जों तडलाय तेकासा आं अनेक फेस खायका हामचाना अनेक बर बाडे खायो ताम बाडा आंखाय इलेक्शन परेगो एडिसि इलेक्शन नि परेगो इसा गन्दल लुंखा चिनि तिब्रासा सवालाय लेखा मथानि साबुतार आइपिटि नक सकसाका बलायखा तलायखा दुनु दिगिं लायखा आबन तिबेनो तिनबर कक सालाय मथाने चरायरक आनि नक थक सामानि आना बुखाय माने हायखै माने आं बाकी मथां मानाय आं बाकी थानथां मानाय अ कक सागो गिदाखौ आबोया आं सागो गिदिनो सिबेम फायमाखाय सिबे आमाला कम जों बुजा हाताव जाखा आबो अंनै पलिटिक्स अबाय दङो वालाय बुलाय सलाय फलाय मा दंनाय गिदा आबो जों पावै थाङै तिनि सामग्रिकनि बागै जों दफानि बागै जों आबो मा पावनाय जों खरखबाय खरखसा जों ताखै ताकुब तिब्रासा जों फरगिभ माखायो फरगेट माखायो जों नागारमान करिंखाय जों थानसां मायो आबो आं कयनाय जत तिमबरावनो जों बायदि नाखालायनोसो जों जे कुसुं लायखा गाहाम लायखा हामें लायखा आबो पावै थाङै तिनि थिनानि बागै तिनि भबिष्यत जों तामंनाय तिनि भबिष्यत जों बाहाय खलाय तिनि तिमबरा मुक्ति मोननाय जों देसो दुख कष्ट हयतो माने जोंनि बिरमान मामानि जों बै थके जागमानि जों सातक जागमानि आबो हते जों भाके मुक्ति मोननाय आ मुक्ति माना थांखाय जों थानसना नांनाय जों हामजालायनो नांनाय साबैसा जों बाहा वार मांनाय बाहा कतर मांनाय हायंख्लां खागागो जों जे सगदो बुगि तमानि जों साफारं तमानि जों बैबाय सादावजाक तमानि बन हक्तिन जों मुक्ति माना आंखाय आं खागागो जों थानसानि बिसिं जों मुक्ति मानाय जों महाराजनि बिसिं दै जों बुवागारनि बिसिं दै जों मुक्ति मानाय आं खागागो हामबाय